दिनैनिफ्राय जागायबाय मिरु बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा। चिरांनि बिजनी बल्लाव गावथें फाख्रि फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय मिरु बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुमा। हाबाफारि बादियै दिनै गिबि सानाव गाहाय हाबग्रा लामा बेखेवनाय, गाहाय सायनासालि, गाहाय जौस्रां, दिन्थिफुंसालि, हाथाइसालि, थान्दै बादा, हौवासा हिन्जावसा मावबादानि अनगायैबो गासै दालाइ आफादफोरनि बादाखौ बेखेवना होयो हाबाफारियाव थिखानाय आलासि बिथांमोनहा। दिनै गिबि सानाव डक्टर हिमालय नार्जारी, डक्टर अमित कुमार मोसाहारी, डक्टर कमल कुमार ब्रह्मनि बाहागो लानाय आरो बिडिअ सरन नार्जारीनि बेखेवनाय जर'खा हाबाफारि फरायसाफोरनि बादायलु आनजादफोरनि थाखाय थुलुंगाखां सावरायमेलनि सायाव सावरायमेल खुंनाय जायो। गुबुन फारसेथिं डक्टर आदाराम बसुमतारीनि बेखेवनायाव जागोन खन्थाइगिरि जथुम। बेनि अनगायैबो आसामनि मन्थ्रि चरण बर'नि बेखेवनाय आरो प्रफेसार फणीन्द्र बसुमतारी, खोरोमदाव वारी आरो डक्टर फिनज हाज'वारिनि बाहागो लानायाव बर'फोरनि गोदान महर रांखान्थियारि जिउखौ बिजिरनाय बे आयदानि सायाव सावरायमेल खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि दिनै गिबि हाबाफारियाव आसामजों लोगोसे नेपाल, त्रिपुरानि 2000निबो बांसिन थान्दैफोरनि बाहागो लानायाव जागोन मिरु आफादनि थान्दै मेल। 65थि बोसोरारि जथुमा दिनै बेयो चिरां जिल्लानि थाङाव बिजनी हालामनि नैबे बल्लगाव एबा थेंफाख्रि फोथार बेवहाय दायो जाबाय थादों आरो बे हाबाफारिया सानथामनि जागोन एबा 9, 10 आरो 11 जानुवारि 2022 बेयो जागोन। दा दिनै गिबिसिन हाबाफारि आरो बे गिबिसिन हाबाफारिनि फुं समाव बानजाय आफादनि गोबां हाबाफारि जालांबाय, जेरैहाय गाहाय सायनासालि लोगोसे जोंनि आलासि जिरायसालि, दिन्थिफुंसालि बेखेवनाय, लोगोसे गाहाय दरखं बेखेवनाय, बेफोरखौनो गोबां हाबाफारि बिथांमोना लालांबाय। दा जोङो 12 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बर' थुनलाइ आफादनि मोनसे गाहाय हाबाफारि एबा फरायसाफोरनो थुलुंगाखां जि मोनसे होनायनि सावरायमेल बेखौ दा लाबाय थादों आरो बे सावरायमेलाव जोंनि मानिजाथाव जोंनि हेमन्त नार्जारी सार IAS रिटायार्ड बिथाङा बहाय बाहागो लादों। मानिजाथाव सरन नार्जारी बिथाङा बहाय बाहागो लादों। डक्टर हिमालय बसुमतारी बहाय बाहागो लादों आरो लोगोसे डक्टर कमल कुमार ब्रह्म बिथांमोना बहाय बाहागो लादों आरो लोगोसे जोंहा क'क्राझार मेडिकेल कलेजनि सासे जोंनि मानिजाथाव अमित कुमार मोसाहारी बिथाङाबो बहाय बाहागो लादों। थिग बिदिनो जोङो जोंनि हाबाफारिखौ दायो समजों गोरोब जेरैबायदि हाबाफारियाव होदों बेखौ जों लालांबाय थागोन आरो इतिमध्य जोंहा जों मिथिनायाव थान्दैफ्रा सफैबायानो, आफार आसामनि सफैबाय, जोंहा नेपालनि सफैबाय, सोनाब बंग'निफ्रा फैगासिनो दङ आरो बिदिनो जोङो बेलासिहालागै 2000नि बारा थान्दैफ्रा बहाय बाहागो लागोन आरो जोङो मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै मेल, गिबि थान्दै मेल बेहाय जागोन आरो बेनि गेजेरजों जोङो गोबां आयदाखौ जों बहाय सावरायगोन। जोंनि आथिखालनि माखासे जेंना बेनि सोमोन्दै जों सावरायगोन आरो बेनि गेजेरजोंनो जोङो बर' बिजोंनि जि फरायसालिफोरनि माने अबस्था, जोंनि फोरोंगिरिफोरनि अबस्था बा जोंनि राव थुनलाइनि गासैबो बिथिङावनो जों बेखौ सावरायगोन आरो उनावहाय जोङो 11 जानुवारि खालि जों नोंथांमोननो मिथिहोगोन जे जों मा थांखि लागोन।